BPF Zindabad! BPF Zindabad! BPF long live! BPF long live! Hamba Bulgari Zindabad! Hamba Bulgari Zindabad! Hamba Bulgari Zindabad! Akraba Moyari Zindabad! Akraba Moyari Zindabad! BPF Zindabad! BPF Zindabad! BPF Zindabad! BPF Zindabad! Sarci bapak kori boleh baki ya. Hamba Bulgari long live! Sudah Baskoro long live! Sudah Baskoro long live! BPF long live! BPF long live! BPF long live! BPF Zindabad! Hamba Bulgari Zindabad! Hamba Bulgari Zindabad! दा बिथिङाव जोङो फैगौ लकसभा इलेक्सनाव माने मोनबा समस्ति गेलेगोन होननानै थांखि लानाय जाबाय। बेनि गेजेराव बे मोनबा समस्ति लामा जाबाय बरपेटा, क'क्राझार, नर्मदापुर, धेमाजि आरो तेजपुर मोनबा समस्तियाव गेलेगोन आरो बिनिनो मोननै समस्तिखौ जोङो दिनै केन्डिडेट डिक्लेयार होबाय। मोनसेया क'क्राझार लकसभा एसटि रिजार्भ बेवहाय जोङो आगोलनि डेपुटि चिफ आरो जोंनि दलनिनो भाइस प्रेसिडेन्ट आरो स्पक्सपार्सन हाम्बा बरगयारिखौ होनाय जाबाय आरो उदालगुरिनिफ्राय दानि एक्जिस्टिं कालाइगाव समस्तिनि एमएलए जोंनि बिटिआर हान्जानि निकाराम बर'खौ दरं उदालगुरि केन्डिडेट हिसाबै बासिनाय जाबाय आरो बे मोनथाम समस्तिखौ जोङो थाबैनो जोङो डिक्लेयार होगोन साननै सानथामनि उनाव। सार फैगौ एमपि बिसायख'थियाव रोखा देरहानाया जोंना बिटिआर हान्जाया जेराव देरहायो बेहाय जोङो क'क्राझार लकसभायावबो जों देरहागोन, दरं उदालगुरियावबो जों देरहागोन आरो बरपेटा आरो गुवाहाटि आरो तेजपुर बे मोनथामखौबो जोङो जाय मानसिया बयबो पाब्लिकजों गनायजाथाव दं बेबायदि केन्डिडेटखौ जों बासिनानै केन्डिडेट नागिरनाया बहुद दङ, बरपेटायावबो बहुद दङ, गुवाहाटिनि थाखायबो दङ आरो तेजपुर समस्तिनि थाखायबो गेलेनो केन्डिडेट जानो ओंखारबोनाय गोबां दङ। जायखिजाया जों थाबैनो थिग खालामनाय जागोन। सार क'क्राझारावबो देरहागोन, दरं उदालगुरियावबो देरहागोन दे। सार माखासे बेरेखा दोलोफ्रा नोंथांमोनखौ फैगौ एमपि बिसायख'थिनि उनाव बिपिएफआ जिर' जासिगोन होननानै बुंबाय थानाय खोनायो। इलेक्सन समाव बयबो बिदिखौ बुंखायो, सासेया सासेखौ बखिलायखायो, मोनसे दोलोआ मोनसे दोलोखौ बखिलायो। बे इलेक्सन प्रसाराव बे जायो, बुंगोन जोंबो सोरखौबा बुंगोन, सोरबा जोंखौ बुंगोन, बे जायो इलेक्सनाव। बियो इलेक्सननि बे सायख'थि जिथु मा होनो प्रसार बे प्रसाराव बयबो मोनसेया मोनसे दलखौ बखिलायनाया बे जोंनि थाखाय जेबो खहा खालामा आरो खालामनाय